गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय आं बाथ्राखौ मानिफ्राय स्टार्ट खालामगोन सानदों। जोंनियावथ' बिटिसिआवथ' प्रब्लेमानो जोबनो थांखाया, स्टेटआवबो जोंनियाव प्रब्लेमा जोबनो थाङा। दा गोदान मोनसे ओरैबायदि गिदिर प्रब्लेम ओंखारबावनानै दङ दा, जायखौ जोंनो दिनैहाय निउसाव गासैबो स्टेटनि काउन्सिलनि मानसिफोर गिदिरनिफ्राय उन्दैसिम, उन्दैनिफ्राय गिदिरसिम बयहाबो नुगासिनोबो दङ। आरो निउस जायहा एन्ड्रइड मबाइल दं बिथांमोनानो बै रादाबखौ मोनगासिनोबो दङ। जायखौ बुङो जों जुनमुनि रावा। जुनमुनि रावानि बाथ्राखौ बै समनिफ्रायनो आं गोसोआव दङ। बिनिखौ माने जेब्ला थाखा फैसा बिनि एकाउन्टाव मोनसे फैसा बेसेबांबा लाख हाबदों मोननै एकाउन्टाव हाबनायाव इनकुवारि खालामनानै दिनै बिसोरखौ सासपेन्डबो खालामना दोननायखौ नुनो मोन्दोंमोन। जाय हक दिनैहाय जुनमुनि रावा, जाय जुनमुनि रावाया दिनै ट्राइबेल, दिनै दुखु नांदों। जों गासैबो जों ट्राइबेलल' नङा, गासैबो आसामावनो गासैबो ट्राइबानो दुखु नांदों आरोखि। खिन्थु मोनसे बाथ्रा बिबो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ एसे साननो गोनां जानानै फैदों। दिनै बियो मा बुंबाय थादों, एसपिनि जुनमुनि रावानि बाथ्राखौ आं दिनै बुंनोनो नागिराखै, बुंनोनो सानाखै, स्टेटमेन्टखौनो होनो नागिराखै, बा मिडियानि गेजेराव फैनोनो नागिराखै। बेफोरबायदि बाथ्राखौ ओंखारबाय थादों। बेखौ एसपिनिजों नाथ्रोदनानै हरदों आरोखि बाथ्राखौ। जाय हक बेफोरो पलिटिसियाननि लिडारफोरनि खुगायाव सोरखौ मा बुंनांगौ बियो थाबनो फैयो। सोरबा सासेया माबा मोनसे, बे गाइखेरखौ खिन्थु पलिटिसियानफोरा गुफुर ना होननानै बुङोबा बे गुफुर नङा, बे गोसोमसो होनग्रा गोजासो दे पलिटिसियानफोरा। गाइखेरा अथ'स' बियो गुफुरखा, खिन्थु बेखौ गोसोमसो होनगोन पलिटिसियान लिडारफोरा आरोखि। दिनैहाय जुनमुनि रावानि बाथ्राखौ लासै लासैनो पलिटिक्सआव हाबहैनोबो हागौ। आं बे लाइनखौ नुगासिनो दङ। दा जाथों, दा हाबथों, जुनमुनि रावा बिमा बिफा जाखिनि न्याय मोननांगौ बे न्यायखौ मोनथों, आंबो बेखौनो आसा खालामनानै दङ। जाय हक बाथ्राफोरा दिनैहाय बिनि बाथ्राखौ आं बारा रायलायनोबो सानाखै, बारा बुंनोबो सानाखै। दिनैहाय जों बर'नि गेजेराव जोंनि NDA बेफोरनिनो प्रब्लेमानो जोबनो थाङाखै। मा खालामनो नागिरदों? दाथ' इलेक्सना सफैबाय, 2024 सफैनानै साननैसोनि उनावहाय नायबायल' था, जेबो खामानि, अफिस आदालतनो माबा माबि अफिस थफिस बन्द'सो जाबावसिगोन, जेबो खामानियानो जानाय नंला। दिनै जोंनि मुंख्लंफोरनि न'खरा दिनै बेसेबां मोनखो, माला होबावगोन जाखो? बेखिनि बाथ्राया जों दिनैसिमबो गोथौयैनो स्रि जाहाबनानै थाबाय। मानो बिदि स्रि जाना थाखो? दिनै मा होननानै बुङो, जाय जियालाव दिनै फासि जाहांहां जानानै दङ। बैसागुनो 30 थारिख जोबनानै थांबाय, दिनै बैसागु खुंनानै थांबाय, जियालाव गोबां बाथ्रा बुंलायनायबो थांनायखौ जों नुनो मोनदों। दिनै आबसुनि दैदेनगिरिफोराबो गोबां दिनै NDFBनि बाथ्राखौ दिनै बुंलांबाय थादों आरो बुंबायबो थादों। दिनै बिथांमोना दिनैहाय दैदेनगिरिफोरा मा खालामनो नागिरखो? दिनैसिमबो जेबो रिजाल्ट फैयाखै। सानफ्रोमबो फैयो जोंनावहाय जायफ्रा NDFBनि न'खरनि मार्टियास न'खरफोरनि फेमिलिनि जोंनाव फन फैयो। जों मा बुंगोन? जों जुदि जोंनि बुंनाया जुदि जायोब्लाथ' जोंथ' खालामनानै होनो हागौ, खिन्थु जोंनाव गोबां फन फैयो। दिनै दैदेनगिरिफोरखौ बेफोरबायदिखौ सिदा थांखिनानै बुङोब्ला बै दैदेनगिरिफ्रा दुखुबो नाङो आरो बिसोरो लाजिबो मोनो। दा खिन्थु आं दहाय बुंलांखादोंमोन जे बे गाइखेरा गुफुर ना गोसोम होननानै बुंबा बिसोर खिन्थु गोसोमसो होनगोन, जों खिन्थु गुफुर नुगोन, बिसोरो गोसोमसो नुगोन। बेखौल' खालामनो गोरों बिसोरो, बिनि अनगायै जेबो बुंनो रोङा। नैबे बाक्सुआ जुदि गोसोमथार बियो, खिन्थु बेखौ बिसोर गुफुर होनगोन, बे कालारखौ गुफुरसो होनगोन पलिटिसियानफ्रा। बिसोरो मालाबाबो बियो गुफुर नङा, गोसोम नङा, बे गुफुरसो, बेखिनि बाथ्राखौ बुंगोन आरोखि। थ' दिनैहाय बाथ्राया NDFBनि जानो मार्टियास दं, बिनिबो प्रब्लेमा मा जानानै थाखो? आजि 2 बोसोरथाम जाबाय, 4 बोसोराव हाबनायनि लाइनाव फैगासिनो दङ। बारा दिन गैथारला, 4 बोसोर जानोसै। मा मावगोन प्रमद बर' बिथाङालाय? मा खालामबाय थादों? दिनै बिथांमोना मा फिथा हास'बाय थानायखौ नुनो मोनदों। हास'नोबो नांगौ, बेखौ रायजो राजानि डेभेलपमेन्टखौ खालामनाबो होनोबो नांगौ। दिनै रायजो राजानो बे लामा दोंसे बा फिथा हास'ना हैबानो जे जोंहा डेभेलप जाबाय, बे नङा। बिनि अनगायै सिङाव मा डेभेलप जादों जोंहा? राजा जेनेबा लामा बानायनाय, बहाबा फिथा हास'हैनाय, बे डेभेलप नङा। बेफोरखौ डेभेलप होना जों
अफिसियेलि मा डेभेलप जादों जोंनि नैबे गोजोन गोरोबथानि जाखिनि दफा बेफोरखौ लाना मा खालामनो नागिरदों आरो जियालनिफ्राय ओंखारनायनि बाथ्रा दा जायफ्रा फासि नांनानै थानाय जाहांहां जानानै थानाय NIA केस नांनानै थानाय बेफोरनि खामानिफ्रा मा बेसेबां आवगायखो दिनै बिथांमोना सोरखौबा दिनै बुंबाय थायो दिनै बिथांमोना गुबुन हान्जायाफोरखौ पलिटिशियानफोरा दिनै बुंलायबाय थानायखौ जों नुलायबाय थानो मोनदों सोरबाया माने सांग्रेमानो सोरबाया माबा हाथर खुबैनांगौनो अन्थाइ खुबैनांगौनो हेन टेन माबि बेफोरबायदि बुंलायबाय थानायखौ नुनो मोनदों नाथाय बेफोर बाथ्रा बुंनायखौ ज्राब गार दोनथ' नोंथांमोना सिन्था खालाम दिनै बर' हारिनि डेभेलपमेन्ट जौगानाय जोंहा दिनै अनलि बे लामाखौ लानानै पलिटिक्स खालामलायबाय थानानैबो जेबो लाब गैया नोंहा दिनै BTR एकर्ड जानानै थांबाय गोजोन गोरोबथा एकर्ड जानानै थांबाय दिनै बे दफाफोरखौ मावनांगौ दायथ'आ सोर दिनै बेफोर आरो NIA नांनानै थानाय जों दिनैसिमबो कर्ट गाहैनो गोनां जायो जों बे मासाव कर्ट दंबावो जों मा खालामगोन एभ्रि मान्थ जों कर्ट गानाङो मास मोनफ्रोमबो जों गानाङो दिनै मैया सासे आमगुरिनि सेंग्रा सासे केसानो जोबाखै सार मा खालामनांगौ जाखोथाय आं मालाबा बायदिसिनासो सानफ्लांलाय लांबाय सुइसाइडसोबो जाहैनोबो हागौलै सार बेफोरबायदिसिम बाथ्राखौ ओंखारदों बेसेबां दुखुनांथाव आरो बेफोरबायदिया माने जानानै फैयो ओंखाम जाफु न'आव जे बे सप्तायाव मोजाङै सुख सान्ति जानोसै बे सप्तानि गेजेरावनो जुदि नोंहा कर्ट गाहैनो गोनांबा नोंहा मेव मेव मोनबाय थाखागोन गुद नों गोसोआव थांनानै मा बुंहैगोन आं थांनानै जि दिनाखालि कर्ट गाहैनांगोन होमबा खालि आं फैसा मोनहैगोन ना मोनहैया उकिलनो आं होनो हागोन ना हाया आं बहानिफ्राय मोनगोन आरो गथ'फोरखौ आं माजों जाहोगोन बै मोनसे टेनसना फैयो ओंखायनो दिनैनि जाखिनि जायफ्रा कर्टनि NIA केसनि आरो जायफ्रा केसनि खामानिखौ आखायाव लादों बिथांमोना थाबैनो फोजोबनोखौ नाजानाया मोजां दिनै जोंनि एक्स एन्ड बे गथ'फ्रा जायनि थाखाय जों फाग्ला बायदि जालाजोबनानै दं जोंनि NDFBनि सोद्रोमाफ्रा गोदाव सोराव जानानै दं दिनै मावनाथ' जाखानांगोन माबा मोनसे नङा सोरबाया हाजिराब्लाबो मावनानै जानांगोन सोरबाया थालिर गायनानैब्लाबो जानांगोन सोरबाया न' सिबनानैब्लाबो जानांगोन सोरबाया माबा मोनसे खामानि मावनानैब्लाबो जानांगोन खिन्थु दिनैहाय बे केस बेफोरबायदि मावना जासि जानायावबो आरामाव थानो नागिरनायावबो केसा जुदि फैबाय थायोब्ला मा जानो बिदिजोंलाय केसनि बाथ्रायावहाय गोबां प्रब्लेम दं दिनै बिथांमोना पलिटिशियानफ्रा बा जोंनि खुंथायाव थाग्राफ्रा जेबो सानदोंना सानाखै बे बिसोरनि बाथ्रा खिन्थु जोंहा प्रब्लेमा बिराद दं फारसेनिफ्राय प्रब्लेम दं जानायनिफ्राय उन्दुजाजासिमहालागै जोंहा खिन्थु प्रब्लेमा दङ प्रमदनियाव बा गबिन्दनाव प्रब्लेमा गैया जानांगौ खिन्थु जोंनाव गोबां प्रब्लेम दं जायनि जाहोनाव दिनै जोंनि सेंग्राफ्रा फाग्लाफोरबायदि जानानै दङ ओरैबो थाङा जानानै दङ जायनि जाहोनाव दिनै गोबां स्टेटमेन्ट होदों जोंनि सेंग्राफ्रा आरो होजाबाय थागोन बुंजाबायबो थागोन दिनै बेफोरबायदि आंबो ससियेल मिडिया ओंखारनोबो गोसो गैयामोन बुंनोबो गोसो गैयामोन नोंथांमोननि जेखिनि दुरबलता नोंथांमोननि जाखिनि पावारखौ लुबैसुला बेफोरबायदिखौ नुनानै जों बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों जाय हक बाथ्राया गोबां खोथा बुंबाय गोलावबो जाबाय बावहाय जुदि गाज्रि खोथा बुंदोंबा आं नोंथांमोनाव क्षमा निमाहा बिनाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो थाखाय बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि।